जायफोर बे उर्मिला बर' इउटुब चेनेलखौ नायाखै नोंथांमोना बे डिसक्रिप्शनाव लिंक होनानै गासैबो थांना नायहैनो हागोन बेवहाय जोंनि फेमिलि ब्लग भिडिअ नुनो मोनगोन आरोना आरो आं बे थाम्बनेल आरो टाइटेलाव होनाया जास्ट आं बे भिडिअखौ आपडेटनि थाखायल' लानानै फैनाय जादों नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौहाय नायना लानो हागोन तो बिदिब्ला मा बुंखो एसे खोनासंना लादो हाग्रामा महिलारी डांगरे कोआ আছিল प्रमोद बरो डांगरे इलेक्शन करे हाग्रामा महिलारी डांगरे आज की কৰি আছে কোকৰাঝাৰত আপোনালোকে চাওক ভিডিঅটো উচ্ছেদটো অসমৰ এইফালে আমাৰ বিটিচি বাহিৰৰ বহুত উচ্ছেদ হৈ আছে আমি জানো আমিও দেখিছো সেই উচ্ছেদটো যাতে বিটিচিত হ'ব নোৱাৰে তাৰ কাৰণটো আমি মাটিৰ পট্টা দিব বিচাৰিছো ৰাইজক মাটিৰ পাট্টা দিয়া হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই আজি কিহৰ কাৰণে উচ্ছেদ চলাই আছে কোকৰাঝাৰত ইয়াৰ উত্তৰ দিব পাৰিবনে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই UPFL চৰকাৰ আহিলেহে উচ্ছেদটো হ'ব আৰু UPFLৰ যিটো বিটিআৰ চুক্তি ইয়াতে উচ্ছেদ কৰা উল্লেখে আছে কিন্তু আমাৰ বিটিচি চুক্তিত কোৱা হৈছে যে 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীলৈকে যিসকল আছে সবে বিটিচিৰ বাসিন্দা এই হিচাপত আমি মাটিৰ পাট্টা দিব হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া এজন বেপাৰী এজন মিছলীয়া ব্যক্তি তাৰ প্ৰমাণ এতিয়া ৰাইজে জল পট দেখা পাই আছে नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुखाबायानो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय आरो मोनसे बावदों आरोना भिडिअ क्लिप्स नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौबो एसे नायना लाबानो जाबाय मा बुंखो तो बिदिब्ला नायदो বিটিআৰত ইপিটিএল চৰকাৰ চলাকালীন অৱস্থাত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই যি ভিজন আৰু মিছন লৈছিল সেই ভিজন আৰু মিছনক হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই টকা খোৱাৰ ভিজন আৰু মিছন বুলি আখ্যা দিব বিচাৰিছে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক ধিক্কাৰ জনাইছো প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই যি ভিজন আৰু মিছন লৈছিল সেই ভিজন আৰু মিছনৰ জৰিয়তে বড়োলেণ্ডত বসবাস কৰা 25 লক্ষ জনসাধাৰণ 26টা জাতি জনগোষ্ঠী আৰু 18টা ভাষা ভাষী গোষ্ঠীৰ মানুহক একেলগে লৈ সমন্বয়ন সমঅধিকাৰ সমবিকাশ আৰু এখন সুস্থ সবল শান্তিপ্ৰিয় সমাজ গঠন কৰিবলৈ চেষ্টা কৰাই আছিল প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ ভিজন আৰু মিছন কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ যি ভিজন আৰু মিছন আছিল সেয়া সম্পূৰ্ণ টকা খোৱাৰ ভিজন আৰু মিছন বুলি আমি অভিহিত কৰোঁ কাৰণ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ বিটিচিত 17 বছৰ শাসনকাল চোৱাত আঁঠুৱা আৰু কম্বলৰ নামত কোটি টকাৰ কেলেংকাৰী কৰিছে সেই তথ্য এতিয়াও আমাৰ হাতত আছে এটা আঁঠুৱা 100 টকাৰ আঁঠুৱা 600 টকাত সাপ্লাই দিছিল 150 টকাৰ কম্বল এটা 1200 টকাত সাপ্লাই দিছিল সেই তথ্য কিন্তু আমাৰ হাতত এতিয়াও মজুত আছে গতিকে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া আপুনি কাৰোবাক টকা খোৱাৰ ভিজন আৰু মিছন বুলি কোৱাৰ আগতে নিজৰ ভিজন আৰু মিছন কি সেইটো ঠিৰাং কৰক ধন্যবাদ नोंथांमोनाथ' नुखाबायानो बे भिडिअ क्लिप्सखौबो आरो मोनसे बाव दोङो बे भिडिअ क्लिप्सखौबो नोंथांमोना नायना लानो हागोन तो मा बुंखो तो बिदिब्ला एसे बे भिडिअ क्लिप्सखौबो नायना लाबावदो तो एमजिया जेबो मिथिया एमजिया दाख्लैसो फैनाय बे बेंगलि मानसिया मा मिथिगौलै मिथिया बियो दा साहा एरिया थांनानै सोंहै जारिमिनखौबो मिथिगोन अबे समाव हादान सिफायदोंमोन अबे समाव बांसिन सिफायदों 2020 बयबो मोनसे भिडिअ खोनाजोंदो जोंनि एमजे सारनि भिडिअ दाख्लै हाग्रा दानस्रांनायनि भिडिअ बिथाङा बुंदों फंनैसो माने BPF पार्टीनि गस्ला गाननानै हाग्रा दानस्रांनाय मानाय खोथा बुंदों खोनासंगोरदो मा होनदों बिथाङा सुस्रांगासिनो दङ आरो बुंदों हाग्रामा महिलारी सारनि सरकारा एक्सन लानांगौ राजु साराबो बुंदों सोरबाबो बुंदों आरो एक्सन लागासिनोबो दङ लाबाबो बार बाव सोर नाजागासिनो दं मानि थाखाय गोबां खोथा हाबनानै दं बेयावहाय आं फंनैसोब्लाबो नोंथांमोननो बुं माने बियो बुंदों दाख्लै सरकार दाखांबाय जोंना BPF पार्टीया दा बेनि गेजेराव दाखांनाय लोगो लोगो हाग्रा एवस्रांनो थांदों सिखना जाहार ओरैजाय साहा ओनसोलाव बर'फ्राथ' बेनो हाग्रा दानसोग्रा सावथालफोर बर'फोर हाग्रा दानस्रांनानै थाग्रा हाजो खर' खारखोग्रा नङा होमबा गोदोनिफ्रायनो बेखौ दैमालुआनो सावहोलांखादोंमोन नङा होमबा दा जिखियानो जादोला बिथाङा मा बुंदों सोर थिनदों सोर थिनाखै बेखौ बिसोरो बिथाङा बुंदों बेखौथ' आं बुंनो सानासै बिनि मेन गुदिया सोर बेबो मिथिखागौ
मेन गुदिया जाहैबाय जेला सिगां दाख्लै 5 बोसोरनि सिगां बिनि सिगां जानाखि BPF पार्टीनि मा दंमोन सरखार दंमोन बै समावनो हाग्राया खालि जाखाबायमोन बिथाङा नुवाखै जों थाङो जों बेरायो जों मिथिगौ बिथाङाथ' अबे जायगानि मानसि जों मिथिया जायखिया नुदों ओरै फारै रुनिखाथा ओरैजाय खुंग्रिं लाइब्रेरि ओरैजाय पुरा सरलपारा थांग्रा लामा ओरै आसे फासेल' हाग्रा दंसै बेवहाय 1 नाम्बार 2 नाम्बार 4 नाम्बार 5 नाम्बार 6 नाम्बार 7 नाम्बार 8 नाम्बार बिदि थायो दाग मोनफा मोनफा नाम्बार दङ हाग्रायाबो बे थांना नायदो सरलपारानि ओरै आधा किल'मिटार ओरै आधा किल'मिटार बाकिया सेस हादान जाजोब्बाय सिफायजोब्बाय थाजोब्बाय माने सोंदो उमिनि तामुलपुरनि अदालगुरिनि चिरांनि क'क्राझारनि बाक्सानि बर'फोर गोजा हा दंना गैया ओइ दंमोन एसे दंमोन खिन्थु दंखाजोबो बावबो थायो बावबो थायो बावबो थायो बावबो थायो बै समाव फुरा जेला प्रमिला रानी आसामनि जानाखि फरेस्ट मिनिस्टार जादोंमोन मन्त्रि जादोंमोन हाग्रा बिफाननि मन्त्रि बै समावबो बुहुत हाग्रा सिफायनाय जादोंमोन बेखौ बिथाङाथ' मिथिया जों ओरै जोंना ओरै खाथि जायो जों बेरायनो थाङो मायो बंस दङ रुनिखाथायाव ओरैजाय जों अनेक नुबाय जों जेला थांदोंमोन उन्दै उन्दै समाव होमबा मथा मथि हमना लादो 2010-11 नि खोथा बे समाव सामफुर दैनि एसे बारबानो हाग्रामोन बुहुत मैदेर मोख्रा थोख्रा फैयोमोन मायोमोन बे सामफुर बुरफारनि ओरै फारै थांथारनानै सामफुर दङ सामफुर बारबानो हाग्रा बंस एकदम खोब हाग्रा दा थांदो गामि हाइवे मा एकदम लामाया हाइफाइ जाबाय गामि दाब हाग्रा एसे दङ एकदम फाथा रानना होजोब्बाय जाबाय थिगैनो दं राननांगौ बिनि गेजेरावबो बिसोरो गोदोनिफ्रायनो हादान सिफायनानै माने पारमिसन होग्रा बा माने मोनथाय होनाय बा जेबो बुङामोन बे समाव माखासे एनडिएफफोर दंमोन आरो एनडिएफफ्राबो माखासे अनेक हाग्राखौ रैखा खालामदों माने सिफाय होआखैमोन बेहाय माखासे दा नोङो गैला दा नैबे 2020 आव जानाखि इउपिपिएल सरकार फैदों बे समाव हाग्रा सिफायनो थांदोंमोन फेरेंगाया जे होनबा मिनिस्टारमोन बिटिसिनि माबामोन हाग्रा बिफाननि बे समाव बिथाङा माखासे भिडिअ भाइरेल जालायनाय दङ नोंथ' अदालगुरिनिसो नोंनि रेकर्डखौ नुजोबगोन नोंनि बाय'डाटाखौ बख'बोजोबगोन नोंनाव हा दंना गैया माया बिदि होनलायनाय माखासे भिडिअ रेकर्ड जादों बे माखासे होबथानाय जादों होबथानानै माखासे सिफायनो थाङाखैसैबो मायासैबो बुहुतनो ओमफ्राय नै दा सरकार जानाय लोगो थांदों मानो होनोब्ला बै सिगांनि फुराना जानाखि थांदोंमोन इउपिपिएल सरकारनि सिगां फैनाय सरकारनि इउपिपिएल फैनायनि सिगांनो सिफाय दावग्रा माने थांनाय माखासे लेना देना दङ पार्टीनि माखासे माबा दङ पार्टीनि जान्दा थांजोबो सरलपारायाव थां नुयो ओरै फारै साइडजों नोङो पार्टीनि न' गासिबावबो पार्टीनि माबा दं फ्लेक्स दंजोबो गासिबो होमबा बैसोरनो लेंहरबाय हादान सिफायबाय नों थाया रावबो थाया बेहाय सोरनोबासो फानो बेखौ फानबाय फाननानै ग्रोब फैफिनलायबाय गावनि न'आव बेबायदिसो खालामो थारमाने दा एमजे बिथाङा न' गैजायैया माबा मोनसे सोरखौबा दाय होनो सानदों नाथाय सरकारा दाख्लै 5 बोसोरल' सालायदोंमोन मिथिबाय बे समाव हादान एसे सिफायदों सिफायाखै बेखौ बुजिला हाग्रायाव बन लायदों लायाखै बेखौ बुजिला जानाखि एसे सिफायदोंमोन जानांगौ खोनादोंमोन नुदोंबो भिडिअफ्राव नाथाय बिनि 5 बोसोरनि सिगां 2020 नि सिगां माबायदिमोन आरो बिनि सिगां 2000 बिटिसि मोननायनि सिगां माबायदिमोन सोंहै साहा एरियायाव थांनानै बिटिसि मोनखांनायनि उनाव 2015 आव माबायदि रोखोम जाहैखो बेफोरखौ बिथाङा एमजेआ जेबो मिथिनाय नङा थांनानै सोंहै साहायाव नायहै बोरायनाव सों बुरिनाव सों बिसोर मा बुङो जों गोदो बनल' लायोमोनलै सालल' लायोमोन मै होयोमोन बेबायदि हाग्रा बंग्रा सिफायनानै जों थायामोन सम्पथियानो हाग्रा मेला दंखायोमोन जानो हागौ दा पपुलेसन बारायबाय गथ' गथाय बारायबाय बिनि फंबाय बिनि बिदा बारायनानै सोरनावबा हा खम दं सोरनावबा गैजाया नंगौ हाखौ रानना होदों सरकारा गैजायैफोरनो नाथाय गोनांफ्राबो थाङो दा बे खुनु पार्टीनि खोथा गैया बेहाय सोरबा इउपिपिएलआबो थाङो सोरबा बिपिएफआबो थाङो सोरबा बिजेपिआबो थाङो पार्टीखौ बुंनानै लाब गैया बे एमजेआ
बे थाङो बर' हिसाबै थांदों सरकारा हाखौ रानना होनांगौ आरो रानना होनो बादा होनाय थाखायसो दिनै BPF गभर्नमेन्ट दादों बेखौ हा फाटा रानना होजोबनांगौ मेरला हा दं दा नाम खारि खारि बुंनो हायो सोर सोरनाव एलेकायाव हा दं बेखौ रानना होजोब बर' फिसाफोरखौ जुदि मोजां मोनोबा सरकार दानाय मानसिफ्रा दानि सरकाराव थानाय EM MLA TMLA फोरनाव अनेक हा दङ जोंनि नैबे क'क्राझार एरियायावनो रानना हो बेखौ हायोबा होमबा पाब्लिकनि मोजां खामानि मावनाय जागोन दा MJखौ बुं नाम खारिना बुङा सोरनाव बेसेबां दङ थारुनगुरियाव सोर सोरनाव बेसेबां दं हा दं बेखौ जों मिथिगौ एकदम ओरैजाय माबायाव मा होनोमोनलाय लावथि एरियायाव सोर सोरनि हा दं बेखौ जों मिथिगौ मिथिबाय MJआबो मिथिया MJआ दाख्लैसो फैनाय बे बेंगलि मानसिया मा मिथिगौलै मिथिया बियो दा साहा एरिया थांनानै सोंहै जारिमिनखौबो मिथिगोन अबे समाव हादान सिफायदोंमोन अबे समाव बांसिन सिफायदों 2020निफ्राय 25सिम बेसेबां सिफायदों सोर सोर सिफायदों बेखौ जेबो मिथिया बियो दाननो एवहैनो बन खननोनो पारमिसन लानांगौ बोरै एवनो मोनखो दा खोथाया जाहैबाय बावबो सोरबा एवनायाव फरेस्टनि आखायाव बा पुलिसनि आखायाव एनकाउन्टारफोर जाबायोब्ला नैबेफोरखौ दावराव खालामसिगोनलाय हाग्रामा सरकारना बर'खौनो बिदि बुथारबाय बिदि एनकाउन्टार खालामनाय खोथा बुंदों गावग्राखा गावनाय फावनाय बेथ' जेबो खोथा गैया एनकाउन्टार बुंदों दा एनकाउन्टार खालामोब्ला सोरनिबा आथिं गावोब्ला सोरनिखौबा गावनानै जुदि थैबायबायब्ला हाग्रा बिफाननि मानसिफ्रा गावनानै हुलुस थुलुस जानानै नांलाय खमलाय सिखाजों दानलायनाय जानानै जुदि गावफ्रांबायोबा गभर्नमेन्टनि मानसिया होमबा अबे पार्टिनि मानसि उनाव मिथिगौमोन बिथाङा सोरमोन बबेनिमोन बिथाङा खबर लानो मोन हागौमोन आरो जेबो जायाखै जाथाया जेबो जायाखै नर्मेलियैनो दङ खिन्थु आं बुंनो सानदों माने मिथिंगा नङा होमबा मिथिंगानि सायाव जों सोनारो जों थांनानै थायो नङा होमबा दा नोङो जोंनि BTC हिसाबै नेसनेल पार्क हिसाबै जोंना मानास एसे नाङो ओमफ्राय जोंना रायमना दं दा जारिमिन हिसाबै जोंना सिकनाझार सरलपारा ओरैजाय बेफोरखौ जोंनि बर'फोर होन माने जोंनि ST खौनो बुंदो दा ट्राइबेलफोर बर'फ्रानो बुहुत खथि खालामनाय जादों बेखौ थारमाने जानाखि बेखौ गभर्नमेन्टआ नोजोर होनांगौ गभर्नमेन्टआ गाव गावनि हाखौ फाननानैबाबो बिसिनि नामाव खालामनानै रानना होनांगौ अनेक हा दं सोरबा सोरबानाव बेनोमोन आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाजोब्बायानो भिडिअ क्लिप्सफोरखौ आं बेखौनो जास्ट ओरैनो आपडेटनि थाखायल' लाना फैदो थ' जेबो साननाङा आरोना जास्ट ओरैनो आपडेटनि थाखायल' लाना फैनाय जाबाय थ' बेनोमोन भिडिअफोरा आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा जायफोरा चेनेल गोदान एफायदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' गासिबो कमेन्ट खालाम भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि आपडेट भिडिअ बेखिनियानोसै बाय लोगोफोर